हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन बरायफिनबावबाय आं दिनै मोनसे गोदान टपिक लाना फैदों स' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आरो नोंथांमोना गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बैसोखौ बोरै दिहुननांगौ स' बेखौ गोदोनिफ्रायनो सोलोंना फैदों नाथाय दिनैसिम मा कनसेप्टआ क्लियार जाबोआखै जानो हागौ आरो मा जायो सोरबा कनफिउस जाबाय थायो गोनो गोथो जाबाय थायो डाउट जायो बावनानै थायो माखौ मा खालामनांगौमोन स' बैसोखौ बोरै दिहुननांगौ जों बे भिडिअखौ जागायनायनि सिगां माखौ मिन्थिनांगोन 1 years स' बेसेबां थायो 12 दान थायो बेखौ मिन्थिनांगोन 1 बोसोराव बेसेबां दान थायो 12 सान आरो 1 दानाव बेसेबां सान थायो जों बेखौ मिन्थिनांगोन एक्चुअली जोङो मा एभारेज हमना लायोब्ला 1 दानाव बेसेबां सान थायो 30 बेसेबां सान थायो बे मोननैखौ मोन्थिथारनांगोन एज केलकुलेसन खालामनायाव बैसोखौ जों दिहुननायाव मा बे मोननैखौ मोन्थिथारनांगोन स' दानिया जों फर एग्जाम्पल लानि मोनसे एग्जाम्पल लानि जोनोम अक्ट'आ जाहैबाय 20/06/1996 आरो दिनैनि अक्ट'आ जाहैबाय बेसेबां हमनासो लादों बेखौ नोंनि हमना लाबाय बे नोंनि बैसो अब्ला दिनैनि अक्ट'आ जाहैबाय बेसेबां 10/02/2020 स' बेबायदि इयार्स डेट अफ बार्थ आरो प्रेजेन्ट डेजनिफ्राय जों बोरै एजखौ केलकुलेसन खालामनांगौ बेनि डेज मान्थ आरो इयार्स बेखौ बोरै जों केलकुलेसन खालामनांगौ जों बेखौ सोलोंगोन स' गिबियाव मेन पइन्टआ जाहैबाय नैबेखौ गोसो होग्रोनांगोन नैबे दिनैनि अक्ट'खौ गोजौआव लिरनानै आरो मा डेट अफ बार्थ जोनोम अक्ट' बे अक्ट'खौ मायाव लिरनांगोन गाहायाव लिरनानै दानख'नानै होनांगोन स' दानिया जों जागायनोसै हमना लाबाय बेसेबां 10/02/2020 जाबाय प्रेजेन्ट डेज आरो मा नैबे जाबाय मा प्रेजेन्ट डेट जाबाय बियो नैबे जाबाय जोंना मा जोनोम अक्ट'आ दंमोन जोंना 20/06/1996 मोन स' जों बेनिफ्राय केलकुलेसन खालामगोन जों मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन अब्ला जों बेहाय माइनास सिन होबाय दानिया जों नै बिथिंनिफ्राय दानख'लाङा नै बिथिंनिफ्रायसो दानख'लांनांगोन आरो जेब्लाबो गोसोआव होनांगोन मा गोजौनि अनजिमाया गाहायनिख्रुइ देरसिन जानांगोन अब्ला दानिया नाय जोंना नैबेहाय 10 दं बेहाय 20 दं दानिया जों मा खालामगोन नैबेनिफ्राय जों दाहार लांनांगोन माखौ दाहार लांनांगोन नैबेथ' दानसो जोङो सानखौसो नैबेहाय दाहार लांनांगोन अब्ला दानिया मा जागोन नैबेहाय 2 दान दंमोन बेनिफ्राय जों 1 दान लांबा 1 दान लांनोसै जों 1 दान लांबाय अब्ला बेहाय मा जागोन 30 डेज थायो 1 दानाव अब्ला बे मा जासिगोन 1 दान लांबा 30 जों 10 जों बेसेबां जाखो बे 40 जासिगोन अब्ला 40निफ्राय 20 थांबा बेसेबां थाबाय 20 थाबाय लाथिख' बेहाय 1 ल'सै 1 दान दाहार लांबाय नालाय 1निफ्राय 6खौ दानख'नो हाया स' जों बेनिफ्राय बोसोरनिफ्राय जों माखौ दाहार लाबोनांगोन दानखौ दाहार लाबोनांगोन अब्ला दानिया नैबेनिफ्राय जों 1 मान्थ नैबेहाय लांनांगोन अब्ला दानखौ नैबेहाय लांनांगोन अब्ला 2020 दंमोन बेनिफ्राय जोङो मा से बोसोरखौसो दाहार लांनोसै 1 बोसोर दाहार लांसै 1 years दाहार लांनांगोन जों बेहाय मा खावसे लाबोनो हाया अब्ला 1 yearsआव बेसेबां थायो 12 months थायो अब्ला जों बेनिफ्राय 1 years दाहार लाबोबा जोंना मा जाखो बेहाय 12 month दंखायोमोन बेहाय 1 ल'सै 12 जों 1 जों बेसेबां जाखो 13निफ्राय 6 थाङोब्ला जोंना बेसेबां थायो 7 थायो माइनास दाना बेहाय 1 years मा जाबाय नैबेहाय दाहार लांबाय नङा होमबा दाहार लांब्ला बेहाय बेसेबां थाखो 1999 थाबाय 2000 बेसेबां थाबाय 19 दाहार थाबाय अब्ला जों मा खालामनो हागोन 9निफ्राय 6 थांबा जोंना बेसेबां थायो 3 थायो दाना साइडआवनो लिरबाय आं बेहाय 1996 दं अब्ला जोंना बेहाय बेसेबां थाबाय 9निफ्राय 6 थांबा 3 थाबाय दाना 1आथ' बेखौ केलकुलेसन माइनास खालामनो हाया अब्ला दानिया मा जागोन बेहाय नाय बेनिफ्राय जों दाहार लांबाय अब्ला बेसेबां जाखो
जिसे जाबाय 11निफ्राय 9 थांबा बेसेबां 23 जाहैबाय नङा होमबा स' बेहाय बेसेबां जाखो 9 थाबाय बेहाय 1 थाबाय अब्ला बेसेबां जाखो 23 फैबाय अब्ला दानिया बेसेबां जाखो एजखौ 23 बेसेबां जाखो बोसोर नैबे जाबाय बेसेबां दान नैबे बेसेबां जाखो सान अब्ला नोंनि एजआ बेसेबां जाखोनो 23 बोसोर 7 दान 20 सान जाबाय अब्ला जों बेबायदि केलकुलेट खालामगोन आरो मोनसे लाबावनो फर एग्जाम्पल स' जोंना बेबायदि दङ जोनोम अक्ट'आ 10/06/1998 दिनैनि अक्ट'आ बेसेबां 19/03/2018 स' बेबायदि थायोब्ला जों माखौ मिन्थिग्रोनांगोन दिनैनि अक्ट'खौ गोजौ होनानै आरो जोनोम अक्ट'खौ गाहायाव होनानै दानख'ना होनांगोन स' दानिया जों जागायनोसै अब्ला जोंना दङ 19/03/2000 बेसेबां 18 नेक्स्टआव दं बेसेबां 10/06/1998 माइनास खालामसै जों नङा होमबा अब्ला बेनिफ्रायथ' माइनास जाखायो 19निफ्राय 03 थाङो नङा होमबा माइनास जायो स' जों बेहाय दाहार लानो गोनांथि गैया अब्ला 19निफ्राय 10 थाङोब्ला बेसेबां थागोन 09 माइनास 3आ 6खौ माइनास खालामनो हाया अब्ला जों बेनिफ्राय 1 इयार्स नैबेनिफ्राय 1 बोसोर जों मा दाहार लाबोनांगोन अब्ला 1 बोसोराव बेसेबां थायो 12 मान्थ थायोमोन अब्ला 12जों 3जों बेसेबां जाखो 12जों 3जों 15 जाबाय 15निफ्राय 6 थाङोबा जों बेसेबां थायो 09 थाबाय 15निफ्राय 6 थांबा बेसेबां थाबाय 9 थाबाय माइनास नैबे 2018 गैला बेनिफ्राय 1 थांबाय नालाय 1 इयार थांबाय नालाय बेहाय बेसेबां दङ 2017 बेनिफ्राय 1998 दङ अब्ला 7आथ' 8खौ माइनास खालामनो हाया अब्ला बेनिफ्राय 1 लांबाय नङा होमबा बेनिफ्राय 1 लांनोसै बेनिफ्राय 1 लाङोब्ला जोंना बेसेबां जाखो 17निफ्राय 8 थाङोब्ला जोंना बेसेबां थायो 9 थायो आरो बेहाय जोंना बेसेबां दङ 0 दङ नङा होमबा 0ल'सै अब्ला जों 0 नैबे 10 दं होनना हमना ला 10निफ्राय 1 लांबा बेसेबां जाखो 10 जाबाय 10निफ्राय 9 थांबा बेसेबां 19 अब्ला बेहाय 9निफ्राय 9 थांबा 0 1निफ्राय 1 थांबा 0 अब्ला बेहाय बेसेबां जाखो 19 अब्ला बे बेसेबां जाखो 19 इयार्स 19 बोसोर 9 दान बेखौ मा मान बे जाबाय जोंना मा डेज अब्ला बेसेबां जाखो 19 इयार्स 9 months 9 days जाबाय बेनि बैसोआ जों बेबायदि दिहुननांगोन फर एग्जाम्पल जोङो सिदा सिदा लानो गिदिर गिदिर मोनसे लाबावनि हमना लाबाय बेनि प्रेजेन्ट डेटआ बेसेबां 20/09 माइनास बेसेबां 2020 जाहैबाय हमना लाबाय आरो दा सोलिगासिनो दं बेना बेनि उनाव जोङो बेनि डेट अफ बार्थखौ लाबाय बेसेबां 10/06/19 बेसेबां 98 अब्ला बेफोरबायदियाथ' केलकुलेट खालाम बिराद गोरलै जायो स' बेहाय जों केरि लानो गोनांथि गैया अब्ला 20निफ्राय 10 थांबा 10 थागोन माइनास 9निफ्राय 6 थांबा 3 अब्ला बेहाय 1 केरि लांनांगोन नङा होमबा अब्ला 10निफ्राय 8 थांबा बेसेबां 2 थाबाय आरो नैबेहाय बेसेबां थाबाय 1 थाबाय स' बेनिफ्राय 1 लाबोबा बेसेबां 11 जाबाय 11निफ्राय 9 थांबा बेसेबां थाबाय 2 थाबाय अब्ला बेसेबां 22 बोसोर 3 दान 10 सान जाबाय बियो स' बेफोरबायदि दिहुननांगोन आसा खालामो नोंसोर गासिबो बुजिबाय आरो आंनि बे भिडिअखौ बिराद मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक्स फर वाचिं